लोगोफोर नै मादैमोनाव थांनो नागिरदों जोङो दायो नोंथांमोनानो लांबाय थादो हा ए हाबलांजोबखागोन नामा गासैयावबो नैबे आमाइमोनहानि न' गामिनि बाजैमोन फैदों नै बिसोरो बाजैमोना थांगोन आरो बेरायनो मादैमोनाव ओमफ्राय आंबो थांफानोसै नोंखौबो लानांगौ ए देलाय उनाव नाय ओइ थिसि बबे बैयो गोखैथार थिसि बिराद मोजां नुयो माथो ने समायना थांलाय बेयाव देलाय दे थायदो नायनानै लादो नों गोलैगोन ओं खालि गोलैनायल' खैबार जाखो गोलैनाया खनथामसो जाबायदां आनैया खारबाय माने हनै आब'आबो खारबाय सोरबा गाबदोंदां बोरमासो बोरमा गाबदों बोरमा गाबदों गोलैलायबाय नाखौ लानांला मोजां मोनदोंमोन जानो मोजां थाबायदो दे एबार खारनांला दे गाहायाव नाय मोनहैबायानो मालाय हनै बैसोरो थांला दां नङाबा मानो गाबखो नोङो मानो गाबखो जाथारला उन्दुवाखै नायनानै दङ खुगाया फेरनानै दङ थाबायदो दे मोनफैबाय दा मोनफैबाय जों ओइनो न'आ लाय फुख्रि दङ नै नायबा फुख्रि आरो फुख्रियाव ना थाग्रा बेयाव गोलैनाय नंला दे गोलैलागासिनो लामायावनो मा नामसैमोन नामा राजा मुथु थादों मुथु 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 नैलाय माबायदि थादों गोमोनथारदां आरो नै मादि जादों दानजों मादि सोमावदों मादि खोदों दानो बारखाबाय माथो बैसागुआव थाहैनायानो नंला बियो खफौआ नै दालिम फिथाइया सेस थायखादों माथो मोननाय मोनबा जानो हागौमोन ना दालिमानो जि मोजां थायखादों गोथां गोथां बेबो माथो नैबे मोनहांबायथ' ना नैबे मोनबाय नै मोनबाय लोगोफोर जा बरिया दालिम बे दालिमा जाजागोना जाजायाखै जाजागोना जाजायाखै बे दालिमा मासे मोजां जोलै बायनानै गायनाय ना मामोन मा हरखो मा हरखो दाउदै दाउदै ओमफ्राय बे माबा हरबाय जिरायासैबो मैदेर बायदि जालांबाय गस्लाखौ ओरैसो गानखासिगोन दे
बाय थांसै बाय मादै थांदो थांफिनसै नै जों नायलाय बिमानैखौ लाखिजानो गिनानै गाबगासिनो गथ'आ अन्थ' गथ' लाखिजानो गाबहोनानै ने सोगाबहोनानै बाय थांबाय थांबाय थानोसै जों लोगोफोर बिदिबा बाय बाय